उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय मा नोंसोर जानानै फैबाय जानानै फैबाय ए दिनै बेसेबा गोबावनि उनाव लाइभ फैबाय इउटुबाव गोबाङानो बावबाय खोमालै आंखौ ना आंनि इउटुबनि फेमिलिफोरा जाय गोसोआव दङ रायज्लायहरदो दे 6 जन दङ नै सिख्रि आंनि लाइभआव 6 जन फैबायानो रायज्लायहरदो सोर सोर दङ जा गोबावनि उनाव लाइभआव फैबाय आङो ओरैनोथ' इउटुबखौनो नायला भिडिअबो होला दिनै गोसो जानानै फैबाय आरोना हेल' लोगोफोर रायज्लायहरदो सोर सोरनि मा खालामदों कमेन्ट खालामदो नोंसोर कमेन्ट खालामदो रायज्लायनो हागोन दा आंबो ना खाम जाबाय आंहा जाला फिसाजो उन्दुगासिनो दङ फिसाजो उन्दुनायखाय लाइभआव फैदों आं दसेनो मामिया उन्दुगासिनो उन्दुनो ओंखारलायथारबायलै खयथा जाखो 8:30 जाबायानो रावबो सिनायला खोमा ओंखायनो रावबो कमेन्ट खालामला सिजायबाय थाखोब्रा दिनैलाय उन्दुनो ओंखारदों फैद' सोर सोर दं आंनि लाइफआव दाबो दङ नै 3 दङ रायज्लायहरदो नायबायल' थाबाय खोमा
사세로세 사세로세 사सेल' लाइक खालामदों सोर लाइक खालामखोबा टावाराबो मोजां नाङाहाय जोंना टावाराबो लासै उन्दुलाबायनो ओंखारखोबाल बासिनो हाया नोंखौ नायबाय थानोसै आङो रावबो कमेन्ट खालामा नालाय सोरजों रायलायनो आरोना ओंखायनो आं नायबाय थानोसै फेसबुकआवबो डलार हाबा बेखायनो इउटुबाव ओरैनो लाइभ फैबायलै लोगोफोर मामि आया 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 मानो गाबखो मा उन्दुदो जुदा होनदो फिसाजो सिरि मोनलायबाय आरो ना नै ओइ मा बिदि जायो सोरबा बिदि जायो उदैसो खुरबाय थाबाय सोरजि हामा मानो गाबखोलै मा उदै मानखो इसोना गाबलायबाय मामा सिखानोसै आयु रागाया आइ आइ हामाना गाबनो हामाना नामा